गावथारदों पुलिसफोरा गावथारदों बेनि समस्त दायित्वखौ आसाम सरकारा बाननांगौ जों जेबो राजखान्थि खालामनाङा जे जोंसार मुसाहारि आरो जनकुमार ब्रह्म बे सानैखौ लांनानै 18 सेप्तेम्बराव जि मोनसे गोथै देहाखौ मोनबाय बेयो जोंनि थाखाय मोजांसिन नङा मानोना बिथांमोनखौ हमनानैसो गभर्नमेन्टआ गावथारदों पुलिसफोरा गावथारदों आरो बे जोंनि थाखाय मोनसे दुखु गोनां मोनसे सावगारि बियो आरो जों बेखौ बुंगोन बेयो मोनसे माने क्लियारलि हिउमेन राइट्सखौ भायलेट खालामदों आसाम पुलिसआ क'क्राझार पुलिसआ बेखायनो बेयो जोंनि थाखाय मोनसे दुखु गोनां थासारि आरो बेखौ जों गासैबो जोंनि बर' हारिनि आफादफ्रा जयैनो बेखौ खौसेयैनो बेखौ जोङो सोंखारिनांगौ बेवहाय जों जेबो राजखान्थि खालामनाङा जेबो राजखान्थिनि बाथ्रा गैया बेवहाय जोङो बर' थुनलाइ आफादनिफ्राय जों सफैदों बेवहाय जोङो बे रोखोमनि सोरबा सासेखौ रायनाय सोरबा आफादखौ रायनाय बेखौ जों मालाबाबो लुबैया जोंनिया जाहैबाय मा जाय दाय खालामदों बिसोरखौ हमनांगौ आसाम सरकारा बिसोरखौ पानिशमेन्ट होनांगौ जाय पुलिसफ्रा बेवहाय इनभल्भ दङ आसाम पुलिसआ बिसोरखौ हमनानै साजा होनांगौ बिथांमोनहा गावसोरनि एंगेलजों मा खालामनांगौ नाथाय बेवहाय जोङो गावनि गेजेराव नांलाय खमलाय बाथा दानथेनाय सोरबा सोरखौबा दाय होनाय बेखौ जों लुबैया जोंसार मुसाहारिनि जेनाखि अनजालि बिसि बिथाङाथ' दिनैनि दिनाव 20 दिनसो जाबाय बेनि गथ' गोरलैया बेनि समस्त दायित्वखौ आसाम सरकारा बाननांगौ जिहेतु बे खामानिखौ आसाम सरकारनि आसाम पुलिसआ मावदों बेखौ जोंहा बिटिसि गभर्नमेन्टआ दायित्व लानायनि बाथ्रा गैया बेखौ आसाम सरकारा दायित्व लानांगौ आसाम पुलिसआ बेखौ दायित्व लानांगौ आरो जायफोर जोंहा जेरै बे सानै जेनाखि रुंसारि जोंहा बिसेसके जोंसार मुसाहारि आरो जनकुमार ब्रह्म बिथांमोननि न'खरनि साख्रि होनांगौ जों दिनै गोजोनदों जे बिटिसि गभर्नमेन्टआ दिनै साख्रि होगोन होननानै बुंदों बे बाथ्राया थिगानो दङ आरो बेजों लोगोसे आसाम सरकारनिफ्राय जों दिनै दाबि खालामगोन जे सासे रुंसारिनि न'खराव खमावबो 10 लाख रां आसाम सरकारा होनांगौ बे जोंनि दाबि